खौबो आंनि आंगो नायगिरि लोगो बिथांमोन गासिबो फरायहरबाय। दा गुवाहाटीनिफ्राय न'आव थांगासिनो दहाय फुङाव फैदोंमोन, एसे खामानि दंमोन, बेनिफ्राय आं दा न'आव थांगासिनो। आंनि भिडिअखौ माखासेफोर लाइक आरो कमेन्ट शेयार खालाम, जाहाथे आं नोंथांमोननि समाव गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। लोगोसे आं दा ट्रेनजों राजधानी एक्सप्रेसजों थांगासिनो आङो क'क्राझाराव 4टा बा 5टायाव मोनहैगोन। बेनिफ्राय न'आव थांनोसै। बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंसोरो नायलांनो कमप्लिट बाय। थांगासिनो फाइनालि आङो खामानि जोबनानै दासो सुख गन्थङाव थाव गोथां फुननानै सिरि हाबबाय थानोसै आं मेगन मोदैनि हस्टेलाव। जाहाज गाथोन, बियो जाहाज गाथोन। धुबुरीसिम थांगोन, बोजों थांनो हायो। बुरलुंबुथुर। फाइनालि आं थाबायगासिनो नै क'क्राझार टाउनाव। गुवाहाटीनिफ्राय दावखोगासिनो आङो। मेंग्लिजोबखाबाय। ट्रेनजों थांसै। गिदिंबो गैला माबो गैला। मेंग्लिनायजों नै एस्केलेटर गुवाहाटीयाव दङ आं दा। थांनोसै, स्टेसनाव मोनफैबाय। 12टा 44आव खारगोन ट्रेना। थांगासिनो क'क्राझार। बिराद गरम।